Ini dokter. Muli nagomalay. जाथारलालै बेमारा मा Kinay जानायनि. बेमाराथ' नोंनो बेनावनो खिनायाथ' अनेक रोखोम दं एग्जाम्पल हिसाबै लाव लाव खिनाय गोरा गोरा खिनाय साव साव खिनाय दं आरो बिजाल खिनाय दं मिथिबाय आच्छा दा नोंसोरनो बबे मोनसे खिनाय जानायखौ नांगौ बुरबक साला माबायदि खिनाय जानायनि बेखौबो खिन्थाना लानो रोङा लाव लाव खिनाय जानायनि आच्छा होमबा लाव लाव खिनाय जानायनि थिग दं र' माबार फटाफट आच्छा दा नोंसोरनो हाइ पावार एक्सन नांगौ ना ल' पावार एक्सननि नांगौ हाइ पावारखौनो हरथारदोलै मानसिया अथर जाथारबाय थाब एक्सन जानायनि हाइ पावारनिखौनो होथारदो जागोन हाइ पावार नैबेनो हाइ पावारनि मुलिया मोजाङै जानानै हो बेखौ हरनि उन्दुनायनि उनाव जा आरो फुङाव सिखारनायनि सिगां जा जागोन दे दिनाव फालाथाम करे आच्छा होमबानो खिनाय जानाया साफा आच्छा थिगैनो दं मुलिखौ बेयावनो जाना लाथारनोसै नामा जाजायो जाथारला माथो जा फैसा बेसेबां डाक्टार 100 जाबाय नो फैसाया जाबाय दे हामसिगोन बायदि मोनबाय आं बरिया थुदो मुलिया जाबाय जेथिया हामगासिगोन नोङो नङा होमबा अखा जागोन नामाब्रा मा गुंग्रुं गांग्रांब्रा अखा हानायखौसो नुदोर' नोङो आंनि उदैयासो माबा जादों सोदोबा उदैनिफ्रायसो फैदो उदैयासो गोदौदो हे मुलि जाना बांद्रायसो बांद्राय मोनलायलांबाय मा जायो मा लोङो गुंग्रुं गांग्रां गदाय खिनाय जानाय सानाय नुलालै इसिगुं फाग्ला इसिगुं आयौ सोर बोराय बिलाय मा गाहाय गोजौ जाबाय दं इखौ गेदेलेयो नुबायसो नामालै सिख्लाफोरालाय मानो गाहाय गोजौ जाबाय अजासो गोमाहाय मानसियानो मा नायहरदों आं खियाखै दिंखियासो खाबाय दं नै